खुलुमबाय फ्रेन्ड्स बयखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायबाय दिनै फैदों जोङो गुवाहाटीयाव गुवाहाटीनि मोनसे समायना नुथाय नोंथांमोनखौ दिन्थिगोन मोनसे समायना बेस्ट गंसे रिजर्टआव फैदों दिनै मोनसे जायगायाव थांनो सानदों बेनि सिगाङावनो जोङो थानाय बे रुमखौ नोंथांमोननो दिन्थिनो सानदों स' होननानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों नैबे नायदो रुमा बेनो नै बेथिं दङ टिभि सोलिगासिनो दङ निउस नायगासिनो दङ जोङो प्रतिदिन टाइम लोगोसे बेवहाय एसि दङ नै बेथिं एसि बेनिफ्राय आरो बे साइडआवहाय बेलकनि मोनसे दङ फिसा बेलकनि मोनसे बेलकनिनिफ्राय बाहेरनि नुथायखौ नायनो हायो आरो लोगोसे बेवहाय लेट्रिन बाथरुम आरो माने बाथरुमनि स्टाइला पुरा माने फरेन स्टाइलनि आरो ना पुरा ग्लासनि न' मेनलि बेखिनियानो आरो ना रुम सिङाव मेनलि बेखिनियानो स' बेनि उनावबो आरोबाव बेवहाय माखासे समायना नुथाय दङ बाहेरनि भिउसखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो सानदों नै नायदो बाहेरनि नुथायखौ नैबे रुम सिंनिफ्राय बाहेरनि नुथाय लोगोफोर दिनै फुङावनो फैदों जोङो फुङावनो न'निफ्राय ओंखारदों बेनिफ्राय टंलायाव फैनानै ट्रेनाव गाखोफैबाय 8:15 ट्रेनावहाय इन्टारसिटि एक्सप्रेस बेनिफ्राय जोङो बेवहाय मालिगाव मोनफैबाय प्राय 10टासोआव मालिगावनिफ्राय जोङो फैबाय जालुकबारिसिम बेनिफ्राय जालुकबारिनिफ्राय गारि सोलायनानै जोङो बिथिं रानिसिम फैबाय बेनिफ्राय दायो जोङो पाटगाव एरियायाव दङ आरोना पाटगाव एरियायावहाय दङ जोङो बेवहाय मा नायो नोंथांमोना जोंनि नेक्स्ट भिडिअफोरखौ नायलांबा नोंथांमोना मिथिनो हागोन मा जायगाफोरखौ जोङो नायबाय मा जायगाखौ जोङो नोंथांमोनजों शेयार खालामो नोंथांमोना जाहाथे नायलाङो आरो लोगोसे भिडिअफ्रा माबायदि जायो नोंथांमोना जाहाथे एसे नायनानै जोंखौ थुलुंगा होयो एनकारेज खालामो खावलायहरबाय जोबोद गरम लोगोफोर दिनै आरो बेवहाय जोङो एसे माने गरमावहाय खस्थ'बो नांदों आरो दिनै थाबायनो जायखिजायाथों बिदि गरमनि माबायाव एन्जय खालामनायनि माने इन्टारेस्टआनो बेलेग एन्जय खालामनायनि बे एक्सपिरियेन्सआनो बेलेग आरो नैबे नायदो बिमा फिसाजो रेडि जागासिनो दङ बिथांमोना रेडि जागासिनो दङ जोङो ओंखारलांगोन बेनिफ्राय आरो मोनाबिलि समावहाय बिनि भिउआ जोबोद समायना जायो होननानै खोनानो मोन्दों बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन स' होननानै नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर हटेलनि लेट्रिन आरो बाथरुमखौबो नोंथांमोनखौ दिन्थिनो सानदों नैबे नायदो बे जाबाय दुगैग्रा न' नैबे नायदो दुगैग्रा न' जोंना बिथिं बे जाबाय लेट्रिन बाथरुम स' लोगोफोर बेबायदि आरो माने पाटगाव एरिया दंफैयो आरो पाटगाव एरियानि मोनसे इन्टारेस्टिं खोथा जाय हटेलाव जोङो फैनानैनो ओंखाम जाफैबाय बे हटेला जाबाय आर'नाइ हटेल आरो बेखिना पाटगाव एरियायावनो माने प्राय माने गासै मानसिफ्रानो रनो बे एरियानि माने हटेलाबो बर' मालिक पारमानेन्ट बर' आरो बिथांमोना बे पाटगाव एरिया बेनिफ्राय गरसुकावबो बर' मानसि दङनो आरो बेवहाय माने एसे मिक्स आरो मानसिफ्रा गुबुन हारिनि मानसिबो दङनो आरो हाजोआवहाय मेनलि मेक्सिमाम मानसिफ्रानो बर'नो स' गाइस नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ नायलांदो आरो भिडिअ माबायदि जादों अन्नानै जाहाथे नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायलांगोन नै मार्टिनाया आरो बियो दिनै पुरा एन्जय खालामदों आरो बि ससमा गाननानै बिदि एकदम माने बिदि जायखिजायाथों माने गोलोम बोथोरनि सामार भेकेसननि माने जायगाबो नायनाय जाबाय एसे गोदान एक्सपिरियेन्सबो बुथुमनाय जाबाय बेबायदि होननानै जोङो बेखौ प्लानिं खालामनानै बिदि फैनाय जाबाय स' नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन मा खालामो मा जायो मा एक्सपिरियेन्स गोदान एक्सपिरियेन्स मोननो हायो स' होननानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बे रुमनि मोनसे बेलकनिबो दङ नोंथांमोनखौ नै दिन्थिगासिनो दङ नै बेथिं आरो बाहेराव नैबे जाबाय बाहेरनि भिउ नैबे जाबाय बाहेरनि भिउ बेलकनि नैबेथिं सुइमिं पुल दङ बेबायदि आरोना